खुलुमबाय आंनि मुलुगनां बड' निउस चेनेल साफ्रोमबो नायगिरि बिथांमोननिसिम गोजोन फुंबिलिनि बयनिसिमबो गाहाम हामलायनाय जासिहरनाय जाबाय। आसा खालामो नोंथांमोनहा गासै मोजाङै दं। बे समाव आं नोंथांमोननि सिगाङाव फुंबिलिनि मोननैसो खौरां लाना फैलायबाय। अन्नानै भिडिअखौ स्किप खालामाजासे जोबजासिम नायलांदो। दिनैनि फुंबिलिनि मोननैसो खौरांफोरा जाबाय। गिबि रादाबाव दं एबारनिफ्राय CBSE बर्डनि आनजादा 11 आरो 12 थाखोआव बोसोरसेयावनो खननै जासिगोन। मिथिनो मोननाय बादिब्ला थांनाय बुधबारखालि नेशनेल इडुकेशन पलिसि कमिटिआ बे फोसावथायखौ फोसावदों। बे गोदान सोलोंथाइनि नियम बादिब्ला CBSE बर्डनि 11 आरो 12 थाखोनि आनजादफोराव आनजादनि बिजाथिफोरा मोननै रावाव आनजाद होनांसिगोन। मोनसेया इंराजि रावजों आरो गुबुन मोनसेया भारतारि रावजों आनजाद होनो गोनां जासिगोन होनना मिथिनो मोननाय जादों। नैथि रादाबाव दं थांनाय 23 आगस्ट बुधबारखालि चन्द्रयान-3नि जाफुंसारनायाव जोंनि आसाम रायजोनिबो 4 इसर'नि बिगियानगिरिफोरनि एंगार हायै बिहोमा दं होनना मिथिनो मोनदों। बे खौराङा गासै आसामनि थागिरि सुबुंफोरनि थाखाय गोजोनथाव खौरां। बिथांमोन 4 बिगियानगिरिफोरनि गेजेराव सासे आइजो बिगियानगिरिबो दं। बिथां आइजोनि मुङा जादों उद्दीपना कलिता। बिथाङा बिश्वनाथनि थागिरि। गुबुन आसामनि 3 बिगियानगिरिफोरनि मुंफोरा फारियै लखिमपुर जिल्लानि सयन दत्त, सिलचरनि वाइ बिशाल सिंह आरो तिनिसुकियानि नीति शर्मा होनना मिथिनो मोननाय जादों। थामथि रादाबाव दं माइनाव सोरां बिथांखिनि चेक राननाय हाबाफारि खुंफुंदों 32 नं बेरगाव ब्लक कमिटि UPPL आ। 32 नं बेरगाव ब्लक कमिटि UPPL दोलोनि बानजायनायाव मैया माइनाव सोरां बिथांखिनि गेजेरजों सेल्फ हेल्प ग्रुपफोरनो 25,000 रां अनसुंथाइ होनाय जायो। बेरगाव ब्लक UPPL नि नेहाथारि दिपेन बर'आ बेखेवजेननाय चेक राननाय हाबाफारियाव BTR-नि EM दावबायसा बर'आ रांफोरखौ मोजाङै जौगाखांनाय खामानियाव बाहायनानै गावनि नखर आरो समाजखौ मोजाङै दैदेनलांनो खावलायो। बे हाबाफारियाव बेरगाव जिल्ला आइजो गांखंनि आफादगिरि लबिता कछारी, SRLM-नि गासै सखिफोर आरो ब्लकनि सिङाव थानाय गोबां सेल्फ हेल्प ग्रुपफोरा ज'यै बाहागो लाना 25,000 रांनि अनसुंथाइनि चेकखौ आजावो। लोगोसेनो जिल्ला ब्लक UPPL लाइमोन गांखंनि आफादगिरिफोराबो बाहागो लाना हाबाफारिखौ जाफुंसार खालामो। ब्रैथि रादाबाव दं गोजोनथाव रादाब। उदालगुरि जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि दाबिफोरखौ गनायथि होदों उदालगुरि जिल्ला खुंथाया। मख'नो गोनांदि एबसुनि दाबिखौ गनायनानै मोनफ्रोमबो सरखारि मावखुलिफोराव गासै साइनबर्ड, ग्ल' साइन, नेम प्लेट, हाबग्रा गेट लामा बायदिफोराव बर' हांखोजों लिरनो थाखाय मैया जिल्ला बेंगिरिया बिथोन होबाय होनना मिथिनो मोननाय जादों। दिनैनि फुंबिलिनि मोननैसो खौरांफोरा दा बेखिनिल'मोन। भिडिअखौ मोजां मोनदोंब्ला आंनि बे मुलुगनां बड' निउस चेनेलखौ अन्नानै साबस्क्राइब खालाम आरो बेल आइकनआवबो थुनानै ला, जाहाथे आं गोदान निउस आपडेट लानानै फैब्ला नोंथांनियाव सिगांग्रो नटिफिकेसन सौहैयो। दा बेलासिनि रादाबाव नोंथांमोनखौ आंनि बे चेनेलाव गासैखौबो बरायहरनाय जाबाय। गोजोन्थों। एसेनोसै। जै बर' हारिनि जै।